लगाऊंगी आईलाइनर ना गिना आईलाइनर Hello Lwgwfwr, welcome to back my YouTube channel. Teman-teman गासैखौबो आंनि पेजाव बरायबाय आरोना लोगोफोर. So नै दायो चकलेट जाबाय आरोना आं बे चकलेटखौ आंनि बिनानाव होफैनायमोन ओमफ्राय दायो जों मोसानो थांनो ओंखारदों. बैसागु बोथोरनि देलाय मालाय दंफां बिलाइ गोरलैजों जोंनि मोसानो थांनायजों बैसागु बोथोर मोनफैनायजों दाउ खौवौ गाबनायजों ज' गामिनि सेंग्रा सिख्ला रंजानाय मिनिनाय बुंनोसै आरोना लोगोफोर. बे भिडिअ'आ बोसोरसे 2 बोसोर सिगांनोमोन. ओमफ्राय सोर बिदि भिडिअ' खालामनानै इडिट खालामालासिनो गेलारियाव स्ट'रेज फुल खालामना दोननो हायो आं बेबायदि खालामो आरोना. ओमफ्राय दिनैसो गेलारियाव नुनानै भिडिअ'खौ इडिट खालामनानै रनानै खालामबाय आरोना लोगोफोर. बेबायदि बिथाङा मेकआप लगायगासिनो दङ. जों मोसानो थांनो ओंखारदों. मा मोसानो थांनो ओंखारदोंमोन आं बावगारबाय. जों मोसानो थांनो ओंखारनायमोन माहाबा. ओमफ्राय ज' लोगोफोरजों गामिनि देग्लायथ' मोसायासै आरोना आङो देग्लाय. ओमफ्राय बे टाइमखौ मिस खालामदो. टाइमाथ' रावखौबो नेनानै थाया, सबबो मिथिखायो. टाइम जोबनायजों गावबा गावनि लामाजों गासिबो थांनायजों लोगोफोर गावफ्रालायनायजों मा बुंनोसै आरोना लोगोफोर. मालाबा सानबा दुखुबो जायो, मालाबा सुखुबो मोनो होननायसो आरो. मोसानो लिंबाबो मोनैजों सोरबा मा बुंनोसै आरो सोरखौबा रायफ्लांनाय, सोरखौबा बुंफ्लांनाय, सोरबा खंगा जायो, सोरबा मा बुंगोन आरोना, सोरबा बुजायो, सोरबा रायो होननांसिगोन दा. थेवबो बेफोर टाइमफोरखौ मोनबाय थाया. मिस खालामो मेम'रिस हिसाबै दोननो थाखाय आं दिनै बे भिडिअ'खौ खालामनानै आपल'ड होनोसै आरोना लोगोफोर. वाव, आं बे टाइमाव मथिमोन आरोना. गारि सायाव जि बार फैदो आरोना लोगोफोर. नोंथांमोना नायनानै मिथिनो हागौ, आवाजबो खोनानो हागौ आरोना. खोनासंबालाय मोजांसै. बिथाङा सानोमोन माने फट' बोखांदो दे होननानै. ओमफ्राय उनावसो मिथिदों माने बिथाङा भिडिअ' खालामदो होननानै मिनिनाय आरोना. बारा आयौ ओमफ्राय जोङो पेट्रल पाम्पआव हाबनायमोन आरोना, थाव सोनो होननानै गारियावहा. ओमफ्राय बिथांमोना जि गारिसे तरमुस लानानै फैदों, वाटारमेलन. दाथ' गरम बोथोरावथ' वाटारमेलन जाखायोना, तरमुस. ओमफ्राय बिथांमोना जि गारिसे लाना फैदों. जोंहा बिथिं गरम जानानै मा जादों, ओंखायनो बिथांनिफ्राय तरमुस बिबाय आरोना जोङो. बिथाङा फाइनेलि होबाय जोंनो. बिराद गाहाममोन आरोना. बिथाङा थेंक इउ. थांबाय बिथाङाबो थाव सोनो फैनायमोन आरोना. बाय बाय लोगोफोर.